6000 मामुलि नामा 6000 जों दार्जिलिंआव थांना फैनो हायो शिलंआव थांना फैनो हायो 6000 जों बेरनानै फैनो हायो मामुलि नङा 6000 थाखायाबो नोंथांमोन हेल' रायजो राजा नोंथांमोन काय का मेहनत पैसे तो मैं यूं बनाऊंगा शॉर्टकट तरीके से माथो बिराद गरम गरमथार माथो फैसा उइद्र खालामनायनि YBY इउजारफ्रा खोनानो मोनदों माथो बिराद गरमनो दा ससियेल मिडियायावबो एसे YBY नि उइद्र खालामनायनि गरम माथो खालामनो रायजोफोर थाखासो जाहैबाय फैसा नङाबानो जाया दानि जुगाव पैसे के लिए मैं कुछ भी कर सकता हूँ किसी को भी धोखा दे सकता हूँ दा आं मोनसे खोथा होननो सानदों आरोखि मालाय सालाकफ्रा सिगाङावनो थाखा गोनां फैसा गोनां मालाय सालाकफ्रा सिगाङावनो इनभेस्ट खालामनानै थाब आर्निं खालामनानै मालाय खारग'लांबाय दा गरिबफ्राहाय उनाव खोनानानै मोनसोगारदोंनो उमुक मोनदोंनो दा खायसे इउटुबारफोर दं दे आलफ्रेडा बिथाङाबो बिनि सायाव YBY नि सायाव भिडिअ हगारदों एमजेडा बिथाङाबो भिडिअ हगारदोंमोन 25 दिन में पैसा डबल 25 दिन में पैसा डबल माखासे थाखा गैयै गरिबफ्रा दा नै फैसानि साक्काराव फैसानि लबावहाय गरिब मानसिफ्रा जे 6000 गाहाम फैसा जे जयनिं फिस इनभेस्ट खालामनांगौ बे फैसा मोनगोन साननानै दा नै जयनिं जाबाय हे भगवान तेरी लीला अपरंपार है दा मा मोनखो नै रायजोफोर उइद्र प्रब्लेम रायजोफोर KYC प्रब्लेम KYC खालामबाय KYC खालामखांनायनि उनाव आरो एक्सट्रा फिस होबावनांगौ खम जारला YBY नि गरमल' नामा YBY नि दावराव गरम माहाजोन जाजोबसिगोनसो नंलायदोंमोन आङो दाना सेस हनै सिगारलांबाय खम जारला रायजोफोर बुरा लगता है भाई मालाय सालाफ्राथ' सिगाङावनो मोननानै ब्लडलांबाय मालाय खारलांबाय दा आं बेखौसो खावलायगोन आरोखि दा माखासे रायजो राजा नोंथांमोन गरिब सुबुंफोराहाय थाखानि लब जानानै बयखौबो मोनसावनाय खोनाबाय गोबां जोंनि बर'नि गिदिर इउटुबारफ्राबो YBY नि बादै भिडिअ आपल'ड खालामबाय जायफोर गोसो गुदुं नोंथांमोना जयेन जा आरो दा माखासे गरिबफोरा बे गरिबफोरखौ होनगोन आरोखि आं दुखुथिया न'खरफोरखौ होनगोन दा मोनगोन साननानै फैसानि लबावहायनो दा जयेन जाबाय नै दा मा प्रब्लेम जाखो KYC प्रब्लेम खम जारला रायजोफोर दा गरिबफ्रासो थैबाय सालागाथ' मालाय नै दा सिगाङावनो जयेन जाबाय इनभेस्ट खालामनानै मालाय मोनग'लांबाय एसेल' फैसा इनभेस्ट खालामनांगौबाबो जेबो नङामोन आरोखि बिराद बुरजा ना नों 6000आबोथ' दा सालाकफोरा सिगाङावनो मालाय मोनखाबाय आर्निं खालामबाय मालाय बुंजासे मोनबाय मालाय बिराद खुसि आरोखि दा जायफोर मोनदों जायफोर आर्निं खालामनो हादों बिसोर मालाय खुसि जाबाय मोनबाय बिसोर मालाय थाब इनभेस्ट खालामनानै थाब मोनबाय दा उन जयनिं जानायफ्रा बिराद दा दुखु जासिगोन आरोखि बिथांमोना लस जाबायना बिथांमोना दा लस जासिगोन बायदि आरोखि बड'लेण्ड रादाबावबो आं मोनसे बड'लेण्ड रादाब निउसावबो आं नुबाय थागासिनो दं आरोखि दे गारि आरो मबाइल फन रानना होग्रा YBY निनो अनिराम बसुमतारी बिथांखौहाय बड'लेण्ड रादाबनिफ्राय फन खालामदोंमोननो बड'लेण्ड रादाबनिफ्राय फन खालामनायाव दे रायज्लायाखै जाहैबाय जेबो रेसपन्स होआखै दा अनिराम बसुमतारीया दा मा होनहरदों जाहैबाय नोंसोर कल रेकर्डसो खालामगोन आं रायलाया दा बेफोरबायदि होनदों आरोखि फैला एक्टर सारा जोंना मा बुंदों मोनसे पस्ट होदों आरोखि बेबो गावनि फेसबुक पेजावहाय थैखानायखौनो आरो बुथारबावग्रा माने बिनि मिनिङा माने मारै होनदों रायजोफोर जे नोंथांमोना जे इनभेस्ट खालामखाबाय इनभेस्ट खालामबाय 6000 होनानै
बिनि उनावहाय दा नै उइद्र' खालामनायनि टाइम समसिम होबाय दा उइद्र' खालामनाय बोथोरा उइद्र' खालामनाय टाइम सफैबाय दा उइद्र' खालामनाय टाइम सफैखांनानै मा जाखो दा KYC खालामनांगौ KYC खालामनांगौ आरो KYC खालामनायाव आरो मा एक्सट्रा फिस होबावनांगौ एक्सट्रा फिस गावसिनो पेमेन्ट हरग्रोनांगौ आरोखि पेमेन्ट दानग्रोनांगौ नोंनिफ्राय दा बेखौनो होनदों आरोखि रायजोफोर फैला साराबो जोंना फैला एक्टर सारा थैखानायखौनो आरो बुथारबावग्रा खम जाला रायजोफोर खोनानो मोनबावदों आरोबाव सोरनाबा जेनेबा आं खोनानायाव मथ' आरोखि सोरनाबा जे आरो बिनिफ्राय बांसिन थाबावनो हागौ खोमा खोनानो मोनदों आं खोनानायाव मथे आरोखि 5 लाख दंमोन जाहैदों सासे मानसिना आं खोनानायाव आरोखि बिनिफ्राय बांसिन दंबावो खोमा आं बेखौ मिथिला 5 लाख दंमोन आरोखि ना दे बिथाङा उइद्र' खालामाखैमोन आरोखि दोनबाय थादों जेनेबा बेसेबां इनभेस्ट खालामो इसेबां जेनेबा फैसाया बारायबाय थायो नालाय बिथाङाबो दोनबाय थादोंमोन खोमा दा 5 लाख मोनदों आं खोनानाया दाथ' नों उइद्र' जाया प्रब्लेम उइद्र' जाया मा जाया दा KYC प्रब्लेम दा स्केन खालामनांगौ आरो दा नोङो नै KYC खालामखांनानै पेमेन्ट खालामखांनानै बा दा मा जाबावो पेन्डिं जानानै थायो ना मायो फैसाफ्राबा बेसो आरोखि सोरबाथ' KYC खालामबाय खोमा रायजोफोर KYC खालामनानै मोनबाथ' मोजां खोथा रायजोफोर जुदि उइद्र' खालामनायावहाय KYC खालामनानै एक्सट्रा पेमेन्ट दानबावनानै जुदि फैसाया नोंनाव जुदि हाबफैयोब्ला जुदि बे मोजां खोथा आरोखि स्कामा माखौ होनो फ्रडआ माखौ होनो सिगाङावहाय नोङो बेबोथ' मोनसे कम्पानिसो नालाय सिगां नोङो बिराद मोजां आर्निं खालामहोगोन डाबल ट्रेडिं खालामहोगोन सिगाङाव बिराद प्रफिट खालामहोगोन मानसिफोरखौहाय सिगां बिराद प्रफिट जाहोगोन आरोखि बेनिखायनोथ' बुंदों माखासे बेखायनोथ' होनदों आङो मालयसियानफ्रा सिगां जइन जानानै दा मोनलांजोब्बाय आरोखि बिराद खामायगबाय दा बेनोथ' जादों खोथाया दा माखासेफ्रा खोनानानै सोरखौबा मोनसावनाय खोनानानै ससियेल मिडियायाव भाइरेल जानानै उनफ्राव जइन जानायफ्रा दा आफस'स जाबाय आरोखि दा नै आफस'स जासिगोन खम जारला जोंना फैला एक्टर सारा फैला एक्टराहाय थिगखौनो बुंदों आरोखि थिगखौनो बुंदों फैला एक्टरा जोंना बिनि बुंनाया राइट जादों आरोखि राइटखा आरोखि बड' इनफ'आबो बुंदों बाय बाय टाटा गुड बाय